आं दंफैयो गुवाहाटी नोगोरमानि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मौखिलिनि बे सावराय नब्लाङाव आरो बे सावराय नब्लाङाव दुलाराय ब्रह्म धोरोम बे आफादनि टप 10 मासि मोननाय मेट्रिक आनजादाव सिबिआइ आरो सिबिएसइनि बे फरायसाफोरनि बिथांमोनखौ जिथि मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव आं दंफैयो लोगोसे फरायसाफोरखौ मान बावनानै बरायनाय जादों आरो बेवहायनो फुंखा सुबुं महरै बेवहाय नुजाथिफैनो हादों गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथां आरो बिथांजों लोगोसे आङो दङ आरो बिथांजों जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन आरो गिबियावनो बड' लाइभ 24% सारखौ बरायनानै लाग्रोबाय खुलुमबाय दिनैनि हाबाफारियाव नोंथाङा फुंखा सुबुं महरै बाहागो लादों गिबियावनो नोंथांनि मोनदांथि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आइजो आफाद बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों नैबे मेहेरगोनां हाबाफारियाव आंखौ फुंखा सुबुं महरै बिथांमोना हांख्रायहरदों आरो बाथि गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बान्थाखौ होगोन जाय फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव सिबिएसइ आरो सेबा माने ब्रह्म धोरोम नखरनिफ्राय जिथि मासि आवग्रिनो हादों बिथांमोननो बे बान्थाखौ गथायगोन आरो बिथांमोनखौ बरायगोन बे हाबाफारियाव फैनानै आङो बिबुंथि होखांबाय आङो फरायसाफोरनो आङो मटिभेसनबो होखांबाय जाय मटिभेसनखौ आङो फरायसाफोरनो होबोबाय थादों बेयो आंनि मखस्थ' नङा बेयो आंनि एक्सपिरियेन्स लाइफनि एक्सपिरियेन्स बेखौ आङो होबोदों दा जोङो बयबो बुजिनांगोन जोंनि जिउखौ जोङो गाव गावनो दानांगोन जोङो जुदि 40 years 50 years बा 60 years थारमाने 80 बोसोर 85 बोसोर 95 बोसोर बैसोसिम बा 100 बोसोर बा बेनि बारा मोजाङै मोजां जोङो थांनानै थानो लुबैयोब्ला जोङो खमसे खम 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिम जोङो प्रिपेरेसन जोङो खालामनांगोन खायफा 15 बोसोरावबो साख्रि मोनो 15 बोसोरनि उनावबो खायफा बिजनेस मावनो हायो बिथांमोनहाबो 80 बोसोर बैसो 90 बोसोर बैसोसिम आरामसे थांनानै थानो हागोन नाथाय जुदि आरो इडुकेसनखौ गोजौ लेभेलनि लानो सानदोंब्ला मास्टार डिग्री खालामनानै पिएइचडि खालामनानै पोस्ट डक्टरेल खालामनानै आरोबाव लाइफखौ जुदि हाइफाइ खालामनो सानदोंब्ला बिथांमोनहा 25 बोसोर प्रिपेरेसन खालामनांगोन जागायजेननायनिफ्राय जोनोमनिफ्राय थारमाने अब्ला बिथांमोननि जि थांनानै थानाय माखासे बाहागोफोर 60 40 45 years बियो मोजाङै मोजां जागोन आरो जों जुदि प्रिपेरेसन खालामाब्ला जोङो थांनानै थानो हानाय नङा जोंनि लाइफआ क्वालिटि जानाय नङा आरो जोंनि फरायसाफ्रा बुजिनांगोन जोंनि जिउआ ओंखाम बोथिसेनि थाखाय नङा जोंनि लाइफ स्टाइलखौ जोङो हेल्दि खालामनांगोन जों स्टाइलिश खालामनांगोन आरो बेनि थाखाय जोङो लेखा फरायनांगोन आरो जोंनि फरायसाफ्रा बुजिनांगोन देरहासारनाया टेलेन्टनि बाथ्रा नङा बेखौ एग्जाम्पल दङ दिनैनि मेलावबो एग्जाम्पल होदों माने साक्सेस जानाया मेनलि मोननै फेक्टर बे जाहैबाय हार्ड वर्क आरो कनसिस्टेन्सि बे मोननैखौ जाय फरायसाफ्रा बजबनानै लागोन हार्ड वर्क विथ कनसिस्टेन्सि रावबो सुथुरा बे फरायसाखौ हमथानो हानाय नङा आरो जोङो मोनसे एग्जाम्पलखौ जोङो लानांगोन जे मासे मैया मासे मोसानिफ्राय बोरै बारग'नो हायो ओरैबायदि मै जाय मैया गावनि जिउखौ मोजां मोननानै उनथिंबो आगदा आगसि नायालासिनो खारदों आरो खारदों बैबायदि मैखौ रावबो मोसा सिंहआ हमनो हानाय नङा नाथाय जाय मैया गिलुं गिलुं उनथिंबो नाहरगोन आगदाथिंबो आगसिथिंबो नायगोन खारगोन बियो बबेबा जायगायाव सौथुनो हागौ आरो बैबायदि मैखौ मोसा सिंहआ गोरलैयै हमनानै बुथारगोन जागोन बेबायदि एग्जाम्पलखौ जोङो लानांगोन दा दिनै आरोबाव आङो मोनसे गोनांथार बाथ्राखौ बुंदों जे नोंथांमोननि चेनेलजों जाहाथे बयबो गोसो होयो जे जोङो एसटि जानो हागौ जोंहा माखासे सुबिदाफोर दङ बेखौ जों लाखागोन नङा होनबा खिन्थु आंनि साननाया मा जे जोंनि फरायसाफ्रा ओरैबायदि मोनसे थासारि सोरजिनांगौ जाय थासारिया जे जोंनि बर' फरायसाफोरखौ एसटि खथायाव एडमिसन लानांगौनि गोनांथि गैया बेबायदि मोनसे थासारि सोरजिनांगौ आरोखि जे जोंनि पार्सेन्टेजआ बुरजा नालाय जोंनो एसटि खथाखौ मानो नांगौ बे रोखोमनि माने जेनेरेल खथायाव एडमिसन लानांगौ जेनेरेल मानसिफोरजों कम्पिटिसन जानांगौ हाइलि
माने क्वालिफाइड जानांगौ दा बेखौनो आं लुबैयो जे जोंनि मानसिफ्रा मानोल' एसटि होननानै जे जोङो एसटि जोङो अमा फिनांगौ बोसोराव मासे अमा फिनांगौ बेजोंनो न'खर सालायनांगौ न'खराव जौ संनांगौ थाखा फैसा 100-200 खामायनांगौ बेजोंनो फोरोंनांगौ फिसाजोफोरखौ फोरोंनाङा माबायदि गुसेब साननाय बेफोरलाय बेबायदि साननायनिफ्राय फैनांगौ गोजानाव आरो जोंनि इन्टेलेक्सुवेल जि मोनसे पावार बेखौ जों गोजौ लेभेलाव जोङो लांनांगौ दिनै मानसिफ्रा अखाफोराव थांनायनि बाथ्राखौ सानदों मार्सआव थांनायनि बाथ्राखौ सानदों मार्सआवथ' सासे सिख्ला आलिसा केयारसन होननाय बिथाङा थांगासिनो दङ 2033 आव जुदि पारमिटेड जायोब्ला थ' बिथांमोन बायदिया जुदि मार्सआव थांनायनि बाथ्राखौ सानदोंब्ला जोंनि फरायसाफ्रा आरो गुसेब साननायाव थानांला दिनै जोंनि फरायसाफ्रा माने खायफा डक्टर जादों इन्जिनियार जादों अफिसार जादों प्रफेसर जादों जाबोगासिनो दङ दा बिथांमोननि साक्सेस स्ट'रिखौ मिथिनांगोन जोंनि फरायसाफ्रा गावनि टेलेन्टखौ डायग्नस खालामनो हाया गावनि टेलेन्टखौ सिनायनो हाया आरो गावनि टेलेन्टखौ एम्पावार खालामनो हाया जायनि जाहोनाव जोंनि बर' इयुथफोरनि टेलेन्टआ पेरालाइज जालाङो जोंनियाव मा गैया गासिबो दङ जोंनि बर'फ्रा बल जोनायाव मेथाइ खननायाव मोसानायाव मोनफ्रोमबो बिथिङाव दङ बेखायनो आङो बुंदों जे सिनायनांगोन आरो बिमा बिफायाबो सांग्रां जानांगोन आरो आङो मोनसे एग्जाम्पल होबावदों जे जोंनि बयबो सांग्रां जानांगोन सानसेखालि सासे मानसिया लामायाव मासे सैमा फिसा मोननानै न'आव लानानै फैदोंमोन बे सैमा फिसाखौ ओरैबायदि माने बियो आलो गोजोनै खांबाय थुखैबाय सेम्पु खालामबाय फुगारबाय फुंनि बेलासिनि मोनानि गाइखेर दौदों बेदर जाहोदों ना जाहोदों ओरैबायदि माने अनबाय आरोखि बेनिफ्राय सानसे समाव ओरैबायदि जाबाय बै मानसिहा गाइखेर ना दाउदै बेदर बायनो फैसायानो गैला अब्ला ख्लां ख्लां जाबायना बै सैमाया लास्टआव मा खालामखो बिगुमानि आखाइखौनो अरनानै बेदरखौ जाबाय बेनो बेदर होनो हायैनि गाइखेर दाउदै होनो हायैनि बेबादि थासारिखौ जोङो जाहाथे जाहोआ जोंनि गेजेराव जोङो बयबो सांग्रां जानांगोन लाइमोनफोरा आथिखालाव गोबां आब्रुथि गैयैखौ नुनो मोननाय जादों जाउनाव गावनि केरियार बे जिउनि थांना थानाय राहा लामाखौनो बावगारनो हमदों जौ जुवा ड्राग्स गफबनो हमदों दा बे बिथिङाव माबायदि सांग्रां जाबोनांगौ निजिनि बिमा बिफा आरो गथ' गथाय लाइमोनफोराबो बे बिथिङाव माबायदि सांग्रां जानांगौ मा खावलायो लाइमोन बैसोआव बिसिनि साननायफ्रा गोरलै टेन्डार एज आरो बिसिनि जि इमोशन रागाया बिराद दङ लाजिनाया बिराद दङ बिसिनाव माने हिंसा जानाय आरो देहानि बोलोआबो बिराद दङ दा बेनिखायनो बिसोरो माब्लाबा माखासे थासारिखौ बिसोरो बुजिस्लाबनो हाया आरो थासारियावनो बिसोरो गिदिंबाय थायो थासारिया माबायदि सोलिदों बेबायदि थासारियाव थानानै बिसोरो आन्दायो बेखायनो आङो बुंदों फरायसाफोरखौ जे मोजां थासारियाव थानांगौ बी साराउन्डेड बाय गुड पिपल जुदि आगदाथिंबो आगसिथिंबो उनथिंबो सिगांथिंबो जुदि मोजां मानसि थायोब्ला बिथांमोननिफ्राय बोसोन मोनगोन डक्टरजों लोगो जायोब्ला डक्टरजों सावरायोब्ला डक्टरनिफ्राय बोसोन लायोब्ला गियान मोनगोन सासे गाज्रि मानसिजों लोगो जायोब्ला गियान मोननाय नङा आरो फरायसाफ्रा थाखोनि बिजाबनि अनगायै गुबुन बिजाब फरायनांगौ आंनि कलेज लाइफआव आङो फिसा मोननै बिजाब फरायदों उइजडम आरो इन्सपिरेसनेल कोट होननाय बे गांनै बिजाबा आंनि जिउआव बिराद मोनसे चेन्ज लाबोदों आंनो मटिभेसन होदों दा बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंगोन मोजां मानसिजों लोगो जानांगौ बिजाब फरायनांगौ आरो माने जि मोनसे हेल्दी हेबिट फुङाव सिखारनाय थाब उन्दुनाय बे हेल्दी हेबिटखौ दानानै लानांगौ जोंनि लाइफआ जोंनि आंनि जिउआ आंनि नोंनि जिउआ नोंनि सुथुरा आंखौ माब्लाबाबो फोजानाय नङा आंसो आंखौ फोजानांगोन दा बेनिखायनो फरायसाफोरखौ आङो बुंदों जे सुथुरा गोसो सिङाव थानाय सुथुरा नोंखौ बुंगोन उन्दुबाव अखा हादों खम्बला उन्दुबाव नोङो जुदि उन्दुबाय थायोबा नोंनि सिमाङाबो नोंनि खम्बल सिङावनो थाबाय थागोन थारैनो जों सार नोंथांखौ नुदों समाज बिजोङाव नोंथां जेरैबायदि फुङावनो सिखारनानै गावखौ राफोद खालामनाय मावनाय दांनाय नोंथाङा बे बिथिङावबो नोंथाङा गावखौ सांग्रां लाखियो दा बेबायदि बेलायाव नोंथाङा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बा फरायसाफोरखौ दा थारैनो थुलुंगा होदों आरो नोंथाङा जोंनि बर' लाइभ 24 नि गेजेरजों माबायदि थुलुंगा जोङो फिजिकेल विनार जानांगौ फार्स्टआव बेखौ गोसोआव लानांगोन फिजिकेल विनार जानोब्ला जोङो जानाय लोंनायाव जों गोसो होनांगोन
मोजां रोखोमनि उन्दुनो जों नांगोन बांद्राय उन्दुनाङा बांद्राय खमबो उन्दुनाङा उन्दुनाया मोनसे थेरापि 7 घन्टानिफ्राय 8 घन्टासिम उन्दुनो हायोब्ला बिराद मोजां आरो जोंनि फरायसाफ्रा 3 घन्टा उन्दुयो 4 घन्टा उन्दुयो हरनि 1टा 2टायाव उन्दुयो ओमफ्राय फुङाव बिबदिनो उन्दुनायफ्रा आद्रा जाबाय बेबायदि सानोब्ला मा जायो बेबायदि जायोब्ला साननायफ्रा मोजां जाया बेनिखायनो जोङो एक्सारसाइज खालामनाय मर्निं वाक खालामनाय योगा खालामनाय जिमाव थांनाय जानाय लोंनाय मोजां उन्दुनाय बेफोरखौ जों थिग खालामनांगौ अब्ला जोङो फिजिकेल विनार जानांगोन आरो बेनिफ्राय 2 नाम्बाराव मेन्टेल विनार जानांगौ मेन्टेल विनार जानो थाखाय मोजां मोजां जों बिजाब फरायनांगौ बोसोन जों खोनासंनांगौ साक्सेस स्ट'रिखौ जोङो फरायनांगौ आरो स्पिरिचुवेल विनार मस्ट इम्पर्टेन्टलि स्पिरिचुवेल विनारा जोंनि थाखाय जोबोर गोनांथार दा स्पिरिचुवेल विनार जानोब्ला मेडिटेसन खालामनांगोन धोरोमनि बाथ्राखौ जों खोनासंनांगोन इसोर सिबिनांगोन अब्लानो जोङो स्पिरिचुवेल जों विनार जानो हागोन दा बाथ्राया जाहैबाय जों सावरायनो गोसो गैयाब्लाबो जों सावरायनो गोनां जागोन मानो होनोबा जोंनि बर' माहारियाव बे जाफ्लेबाय थानाय जाथाया जाबोबाय थानो हमदों जों नुदों गुवाहाटि नोगोरमायाव गोबां बेबायदिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा थाफैयो सोरबाया गाव गसंथानो सोरबाया सोलोंथाइ लानो बे बिथिङाव गुबुन हारिजों नसायजानाय गादबजानाय बेबायदि जाफ्लेबाय थानाय नुबोदों दासिमबो जों सांग्रां नङा नामा सार दा बे बिथिङाव माबायदि लाइमोनफोरा सांग्रां जानांगोन आरो गार्जेनफोरा बिमा बिफाफोरा माबायदि सांग्रां जानांगोन बा आरो आफाद गौथुमफोरा बे बिथिङाव माबायदि राहा लानांगोन नोंथाङा मा बुंगोन सार बे बिथिङाव जोंहा गोबां आफादफोरा खामानि मावगासिनो दङ आरो हमनायखौबो आं नुगासिनो दङ आं साबायखर बावदों बिथांमोननिसिम आं फरायसाफोरखौ बुंगोन हाबा जानो थाखाय हाखु दाखु जानांगौनि जेबो गोनांथि गैया हाबाया जाखागोन नों इस्टाब्लिश जाग्रोनांगोन मोनसे बाथ्राखौ मिथिनांगोन जे दानि समाव ओरैबायदि जागासिनो दङ सोरबा सासे मानसिया नोंखौ मिनि बाला बाला आखाइ फायखन फायखन लेंहरदों ओरै फैलाय फैलाय फै होननानै खिन्थु बिनि आखाइ फायखन फायखन लेंहरनायाव मा जादु दङ मा मोन्थोर दङ मा हायना मुलि दङ मा पलिसि दङ मा कनस्पिरेसि दङ बेखौ नों बुजिनांगोन बिनि आखाइ फायखन फायखन लेंहरनाय बिनि मिनि बाला बाला मिनिनायाव नोंनि फिउचार गैयाबो जानो हागौ बेनिखायनो सोरजोंबा लोगो जानाय समाव हठाৎ करै सोरखौबा गोसो थोफ्लांनाय बेबादि जानाङा गोनांथि गैया मोनखागोन बयफ्रेन्डखौ मोनखागोन गार्लफ्रेन्डखौ मोनखागोन हाबाखौ नों जाखागोन आरो हाबा जानायनि बेलायाव जे समाज बेबस्था मोनसे दङ हाबा जुदि जानो सम जाबायब्ला बा सोरखौबा गोसो थोदोंब्ला थांथारनो गोसो जादोंब्ला आं बुंगोन बिनि सिगाङाव नोङो बिमा बिफानाव सोंग्रो बिमा बिफाया मोजाङै मिथिगौ बिथांमोनहा एक्सपिरियेन्स दङ माबायदि समाव हाबा जानांगौ सोरजों हाबा जानांगौ जोंनि बर' हिन्जावसाफ्रा जोबोरै आलाय सिलाय जादों गोजानाव थांनानै सोरजोंबा बुरखायजानानै आरो बे समाव माने साननायफ्रा मा जायो आं दहायनो बुंदों इमोसनेल सेक्सुवेल जि लुबैनाय बेबो आनकन्ट्रल जायो बै समाव बिराद माने सेक्सुवेल लुबैनाय जायो आरो बेनि थाखायनो जे रिलेसनशिपआव फैनाय बेबादि बाथ्राखौबो सानफ्लाङो थ' बेफोरनि थाखाय नोङो हेभ पेसेन्स नों थानांगोन जे जोंनि गरायखौ जोंनो हमनांगोन हल इउर हर्सेस माने जोंनि गरायखौ जोंनो हमनांगोन माने बि पेसेन्ट नोंनि जिउआबो बेसेन गोसा जों बयनिबो जिउआबो बेसेन गोसा बेनिखायनो जाहाथे बेफोरबादियाव आन्दाया बबेबा जायगायाव थाहैदोंब्ला गोजान जायगायाव थाहैदोंब्ला बै जायगानि बर' एस'सियेसन दङ दिल्लीयावनो थां गुवाहाटियावनो थां जेरावखि थाङा मानो मोनसे एस'सियेसन दङ सेफटि एन्ड सिकिउरिटिनि थाखाय आं सानो फरायसाफ्रा जुदि माबा मोनसे साख्रि मावनो थांदोंब्ला फरायनो थांदोंब्ला बै एस'सियेसननि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै बिथांमोनजों टाचआव था बे आंनि हांख्रायनाय लुबैनाय बेखौ आं लुबैयो आरो थेंक इउ सार बिथाङानो जाहैबाय गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथां आरो बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथि जोंनिसिम बर' लाइभ 24 अनसायगिरि नोंथांमोननिसिम फोरमायनानै होबाय